खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीब बसुमतारी बिटिसिनि दाब दाब ओनसोलाव जौ जुवा जानायनि गेजेराव कक्राझार ओनसोलावबो गोबां जौ जुवाया एबा जौ जुवानि आड्डाया फिन आरोबाव सोलिगासिनो दं। नंगौ बे समाव कक्राझार एबा गसाइगाव ओनसोलनि भावरागुरि दांगाइमारि गामियाव आयेननि बेरेखायै उदाङै जुवा खेला होनाय आयेननि बेरेखा जुवा खेला होनायखौ सांग्रां नोगोरारिफोरा पुलिस बिफानखौ थाबैनो गोख्रों राहा लामा लानो थाखाय बे समाव दाबि दैखांदों। नोंथांमोना जोंनि बे एक्सक्लुसिव भिजुअलनि गेजेरजों नुना मोन्दों आरो बे एक्सक्लुसिव भिजुअलानो जाबाय कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगावनि भावरागुरि दांगाइमारि गामियाव आयेननि बेरेखायै सानसे साननै नङा सानथामै बेबायदि उदाङै जुवा खेला होनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। थारैनो बे समाव बिटिसि सरकारा माबे थासारियाव एबा बेनि सायाव माबोरै राहा लागोन एबा माबोरै थांखि लागोन, जेराव थांनाय गोलाव समनिफ्रायनो थांनाय 6 दाननिफ्रायनो बेफोरबायदि बाथ्राया गोबां ओंखारगासिनो दङ। भावरागुरि दांगाइमारि गामियाव आयेननि बेरेखायै जुवा गेलेनाय जाथाय बिपिएफनि खुंथायनि समाव समाज बेरेखा खामानिया बांनाया एबा बांनायखौ नोजोर बोदों। कक्राझार जिल्ला गसाइगावनि भावरागुरि पुलिस थानानि सिङाव थानाय दांगाइमारि गामियाव महामाया भान्डारि फुजानि गहेनाफोरखौ लानानै उदाङै जुवा गेलेनाय हाबाफारि सोलिनाय मोनसे एक्सक्लुसिव नुथाय। बैसागु फोरबोनि समाव आयेननि बेरेखायै उदां जुवा गेलेनाया गासै ओनसोलाव दावराव दावसि सोमजिहोदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला फुजानि गहेनाजों लोगोसे गेवलां जुवा गेलेनाय मैयानिफ्रायनो सानथामसिम सोलिबाय थायो। आयेननि बेरेखा जुवा गेलेनाय बेबायदि आयेननि बेरेखायै जुवा गेलेनायखौ ओनसोलनि सांग्रांथि रायजो राजाफोरा बेनि सायाव पुलिस बिफानखौ थाबैनो राहा लानो थाखाय बे समाव खावलायदों। भावरागुरि दांगाइमारि गामियाव बेबायदि उदाङै एक्सक्लुसिव भिजुअलखौ नोंथांमोननो देखायगासिनो बेबायदिनो उदाङै सानथाम जुवा खेला होनाय जादोंमोन आरो बेनि सायाव गोख्रों नायबिजिरनानै जुवा खेला होग्राफोरखौ थाबैनो राहा लानो थाखाय ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोना बे समाव दाबि दैखांदों।